मिसिं समाजनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां अक्ट'बर दानाव फैगासिनो दं। मिसिं सावथुन गोदानै फैबाय थानाय मिसिं सावथुननि मुङा जादों जगम। धेमाजि जिल्ला जनाय मख'मानि सिङाव थानाय लेखु जेलेमाव फैबाय थानाय अक्ट'बर दानाव मिसिं रायजोफोरनो मोनसे मिसिं सावथुन दिन्थिनायनि थांखिजों मंगलबारखालि शुटिं खालामना बेखेवो मिसिं आबुं सावथुन जगम। जाय समाव बां सिगारेट ड्राग्स जौ लोंनायनि अनजिमाया बांनो हमदों बे समावनो फैबाय थानाय इयुन जोलै गथ'फोरखौ खौसे खालामनो थाखाय बे सावथुनखौ दिहुननो लानाय जादों होननानै फोरमायदों डाइरेक्टर जादब कुम्बांआ। हेफाजाब होगिरि तुलेश्वर पेगुआ मिसिं रायजोनो मोनसे मोजां मिसिं सावथुन दिन्थिनो थाखाय मिसिं सावथुननि गोजाम फावखुंग्रि लानाय जागोन होननानै फोरमायो। सिनेमाखनটো এবছৰ সিনেমাখনৰ কাহিনী খুবেই ভাল বুলি মই ভাবিছোঁ। যদিহে মোৰ কলা কুশলীবিলাকে ভালকৈ অভিনয় কৰে তেনেহ'লে ৰাইজে আঁকোৱালি ল'ব বুলি ভাবোঁ আৰু। ইয়াত এনে কেতিয়া ফিল্মটো মুকলি কৰিব? ফিল্মটো আজি হ'ব মুহূৰ্তটো হৈ গৈছে অলৰেডি। অহাকালিৰ পৰা আমাৰ দৃশ্যকৰ্ষণ আৰম্ভ হ'ব। তাৰপিছত অহা অক্টোবৰ মাহত হ'ব মুক্তি দিম। অসুবিধাটো বহুতেই সৃষ্টি হৈছে। আমি লাখ লাখ টকা ইনভেষ্ট কৰি চিনেমা এখন বনাওঁ, কিন্তু সেই চিনেমাখন আমি প্ৰদৰ্শন কৰিবৰ কাৰণে এটা চিনেমাগৃহ আমি অন্ততঃ আমাৰ MSC এৰিয়াত নোহোৱাৰ কাৰণে আমি বহুত দুঃখিত হৈছোঁ, দুখ পাইছোঁ। সেয়েহে মই বাৰম্বাৰ আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটিৰ বিষয়ববীয়াসকলক মই মাজে মাজে কৈ থাকোঁ, মাৰ হৈ পিনি তাৰমানে MSCক প্ৰেছাৰ দিব লাগে। MSC এৰিয়াত এটলিষ্ট 10খনমান মিচিং ছবিগৃহ বনালে মানে আমি একেদিনাই 1 লাখ টকা হ'লেও তাৰমানে একেদিনাই আমি 10 লাখ টকা ইনকাম কৰিব পাৰিম। নেক্সট দিনা আমি 50,000কৈ হ'লেও 5 লাখ টকা ইনকাম কৰিব পাৰিম। তেনেকৈ হ'লে মানে মিচিং চিনেমাৰ প্ৰডিউচাৰ নাচি ওলাই আহিব বুলি মই ভাবোঁ। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंग्लिश स्पीकिंग स्किल्स, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।